ट्रेन स्टेशननिफ्रायनो दिनै बयखौबो बरायनो बावहरनाय थाबाय। दायो शिबसागर स्टेशनाव दं आरो दायो जों गुवाहाटि थांनो नागिरदों आरो दा शिबसागर स्टेशनाव दं। मानसिफोर दंसै नोंखौ नुयो। टाइमा तिनटा बेसेमोनलाय 15 ना 3:15 दं आरो नेबाय थाना थाबाय जि दावराव फांखाया। दिनै गुवाहाटियाव मानो थाखाय थांबाय दङ नोंथांमोना नायलांबाय थादों उनाव मिन्थिगोन मानि थाखाय थाङो। हा मा बुस्थु लाखाबायथ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। मानसिफ्रा फैगासिनो बोथोराबो दिनै जोबोद मोजांखा स्रां स्रांनो जोमैयाबो ओरैबायदि साफा। सफैबाय नै ट्रेनाबो। बेसेयाव होनदोंमोन? हा? दसे खारगुलायनांबाय। सान्दुं जाहैजोब्बाय नै जायगाया। दासो सान्थि थांबाय थानोसै नायलांबाय थादो। थांबाय थानोसै ओरैबायदि समायना नै सोमखोर। सफैबाय दासो जेने तेने थिखोनांगोन। दा टाइमा फुंनि 4:10 जाबाय आरो जि मानसि नाङा। अट' गाखोना थांबाय दं हटेलसिम। नै जोंना रुमा बेनो इमान बारा मोजां नङा आरो दा दसे रेस्ट खालामनोसै दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन। 3 hours later. नेबाय दं दाबो फैयाखै। स्वाद रेस्टुरेंट स्वाद
दासो सफैबाय थांबाय थानोसै दा काहिलिपारासिम थांबाय दं आरो आसाम सर्व शिक्षा अफिससिम बेवहायनो फिसा खामानि दं आरो बे खामानियानो जाहैबाय DLED नि सार्टिफिकेट लायनो थाखाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना लामायानो गोजौ गाहाय गोजा सौफैबाय नै दायो हाबलांनोसै सार्टिफिकेटखौ मोनबाय दा जानो हटेलाव थांनोसै ओंखाम जानो थाखाय नै दा सौफैबाय जारौदा बड' किचेनाव Hayır. बेयाव गासैबो बर'नि ओंख्रि मोनजोबगोन आरो सबाय अनला नारजि गासैखौबो मोनजोबगोन आरो बेवहाय बर'नि जि ओंख्रि नै थालिया सौफैबाय बेवहाय अनला दालि सालाद मैथा बानलु बाथोन आलु फ्राय ओमफ्राय मानदे भाजी पापड़ जाग्रोना लानोसै ओंखामखौ एम्फौ थाइगिरजों अमा आरो एम्फौ दिनै जाना ओरैबायदि गोथाव मोनबाय ना माने गयसोना लादु खुगायाव जानानै बिराद गोथाव नांबाय दिनै दायो एसे दिगलि फुख्रियाव बेरायहैनोसै टिकेट होआलासिनो जि दंफैबायब्रा जोंना लेंहरफिनजानानै होनांबाय बेसे लागोन टिकेटखौ सान्दुं गोसाथार नै दा उमानन्दआव सफैलायबाय बेखौ एसे नायलांनोसैलाय नै बेयो रुबवे बेजों नर्थ गुवाहाटीयाव बारलांनो हायो आरो दा बन्द जाना दंथ'यो दैया गार्डेना बै नैबेयाव सानफ्लावार बारना दं नै खाथियावथ' थांनो मोनला बालाजी टेम्पल
सान्तिथार जायगाया अखा हांहां जाना दं जोमैया अखा हाथारसिगोन नारिकल बिदै लोंनोसै लोंलायनोसैलाय Banyak kalian nama galdo ini. बे रुमाव थादोंमोन जों जाथारा थांनोसै टाटा थांनोसै जाबाय इनो नैबे हटेलावनो दंमोन जोङो हटेल ड्रिमलेन्ड